हारसिङै सिरियै मादि सानो आं रिंखांबोयोब्ला रैसुमै खबाम हारसिङै सिरियै मादि सानो आं रिंखांबोयोब्ला रैसुमै खबाम एखनब्ला मिनिफ्लाङो एखनब्ला रायलायफ्लाङो एखनब्ला रायलायफ्लाङो एखनब्ला मिनिफ्लाङो उरां भारा गोदाव सोराव बिरहां बिरहां उसाव बादा उरां भारा हारसिङै सिरियै मादि सानो आं रिंखांबोयोब्ला रैसुमै खबाम सोरनिबा अन्नाया गोजावबोयोब्ला आयना बायदि आंनि थाइनै मेगना सोरनिबा अन्नाया गोजावबोयोब्ला आयना बायदि आंनि थाइनै मेगना बेनो जागोन गोरबोनि थांखिजों गोरोबनाय मिथिस्लाबै आंनि जिउनि दोंसे मेथाइ मिथिस्लाबै आंनि जिउनि दोंसे मेथाइ हारसिङै सिरियै मादि सानो आं रिंखांबोयोब्ला रैसुमै खबाम बबा खुगायाव गैया गोदैरा लेंहरनो नोंखौ थाङा आखायफा बबा खुगायाव गैया गोदैरा लेंहरनो नोंखौ थाङा आखायफा लाजिखाङो आङो गाद्रि हरनो माबोरै साया माया जाखांफैनाय सोर नों आजोलि साया माया जाखांफैनाय सोर नों आजोलि हारसिङै सिरियै मादि सानो आं रिंखांबोयोब्ला रैसुमै खबाम हारसिङै सिरियै मादि सानो आं रिंखांबोयोब्ला रैसुमै खबाम एखनब्ला मिनिफ्लाङो एखनब्ला रायलायफ्लाङो एखनब्ला रायलायफ्लाङो एखनब्ला मिनिफ्लाङो उरां भारा गोदाव सोराव बिरहां बिरहां उसाव बादा उरां भारा हारसिङैया उसाव बादा बिरहां बिरहां
बुजिखाबाय जानांगौ समाव बेफोर जाखायो गावनो गाव जाखायो गासैहाबो मोनसे सम फैखायो आंबो दङ नेनानै नोंखौ जेब्ला आं क्लास 8 आवमोन आङो टिउसन लानो थाङोमोन आङो नोंखौ बे समाव नुदोंमोन आङो नोंखौ बे समाव नुदोंमोन
हाय रोजे मादि जाखो आंनि गोसोआ नोंखौ नुनानै लोगो मोननानै फागोला बादि जाबाय आंनि गोसोआ हाय रोजे मादि जाखो आंनि गोसोआ नोंखौ नुनानै लोगो मोननानै फागोला बादि जाबाय आंनि गोसोआ लाङा सौग्राव फैबाय थायो सना मिनिखैरो नोंनि मिनिनाया नोंनिनो सावगारिखौ बिखायाव गोबानानै खुदुमसै गले गले नोंखौनो गोसोखांनानै हाय रोजे मादि जाखो आंनि गोसोआ नोंखौ नुनानै लोगो मोननानै फागोला बादि जाबाय आंनि गोसोआ लाइजाम लिरो नोंखौ गोसोखांना थंखौबो मिथिया एड्रेसबो मिथिया माबादि नोंनो आं दैथायहरनो फै नों रोजे आंनि उदां बिखा गेजेराव गोबाना लागोन आं जुगामि आंनि रोजे मादि जाखो आंनि गोसोआ नोंखौ नुनानै लोगो मोननानै फागोला बादि जाबाय आंनि गोसोआ हाय रोजे मादि जाखो आंनि गोसोआ नोंखौ नुनानै लोगो मोननानै फागोला बादि जाबाय आंनि गोसोआ